जोङो बिजेपि इउपिपिएल जयै गेलेनायनि खारना बेनो जोङो आसामाव जोङो बिजेपिखौ जोङो सरकाराव लाबोफिननो नागिरदों। खारना मा 2020 सनाव जोङो बिटिआर सुक्ति खालामबाय। बे सुक्तिखौ सोर खालामा? बिजेपि सरकार खालामाखै होनबा? बिजेपिया 2020 सनाव बिटिआर सुक्ति खालामदों। 2003 सनाव बिटिसि सुक्ति खालामदों। दा जोंनि जे बे सुक्ति बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंगोन ना बे बिजेपि सरकारासो मावफुंगोन। जायनि थाखाय जिहेतु जोङो बिटिसिआवबो इउपिपिएल बिजेपि जयैनो सरकार सालायगासिनो दङ आरो बोसोरबा जोङो सरकार सालायलांगोन। बिनिखायनो जोङो जयै फैगोन बे बिधान सभायावबो जयै जोङो इलेक्सनाव बाहागो लानानै बिजेपिखौनो जोङो आसामाव फिन खेबसे लाबोनो जोङो नाजागासिनो दङ। दा गोबाङा साननो हागौ मानो बिजेपि जोङो गोथौयै सिन्था खालामनांगोन। 2020 सनाव जे बिटिआर सुक्ति खालामदों बे बिटिआर सुक्ति खालामनायनि गेजेरजों जोङो गोबां जोंनि बर' फिसाफोरखौ जायफ्रा म्यानमाराव दंमोन, जायफ्रा बांलादेश, जायफ्रा भुटानाव, जायफ्रा हाग्रायाव सिलाइ बारुद लानानै दङमोन बिथांमोनखौ न'आव सोर लाबोदों? प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिजेपि सरकारनि नाजानायाव जोङो बिथांमोनखौ लाबोनानै जोङो न'आव दोनफैनो हाबाय। मोनसे गोजोन थासारि जोङो सृष्टि खालामनो हाबाय। दिनै जोङो जोंनि सा ओनसोल खोला ओनसोल सान हर गोसोबादि जोङो बेरायनो हासै। जोंखौ रावबो आर्मि पुलिसा सोंला। बे मानि थाखाय जादों? एकमात्र बिजेपि सरकारनि नाजानायाव, एकमात्र इउपिपिएल जोंनि प्रमद बर' सारनि नाजानायाव, गबिन्द सारमोननि नाजानायाव बे सुक्तिखौ जोङो खालामनो हादों, नङा होमबा? दा बे सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौबा एटलिस्ट बे बोसोरबानि थाखाय जोङो बिजेपिजों थाफानानै जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ जोङो बिख'नानै लानांगोन, खामानि मावनांगोन। दिनै आङो नुदों नोंथांमोननि जे गामिनि अबस्था, लामा लांद'नि जे अबस्था, नोंथांमोना साननो हागौ सरकार दाबाय मानो दाबो बानायदिया? मास मोननैल' जादों रायजोफोर, मास मोननैल'। एसे जोङो धैर्य हमनांगोन आरो बे मास मोननैनि गेजेराव जोङो गामिनि लामा लांद'बा सोरनिबा मोननाय मोननैखौ लानानै जोङो सिन्था खालामथ'वाखै, गोथौयै सिन्था खालाम। बे मास मोननैनि गेजेराव जोङो जोंनि गथ' गथायनि भबिष्यतखौ सिन्था खालामनानै जेसेबांनाखि भेन्सार स्कुलफोर दङमोन बै भेन्सार स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामग्रोदों। नंगौना नङा? जोंनि गथ'फ्रा जाम्बा जाम्बि जायोबा बे लामाल' जानानै मा जानो? जोंनि गथ'फ्रा जाहाथे मोजां शिक्षा मोनो, जोंनि मास्टारफ्रा जाहाथे बेथन मोनो, जोंनि स्कुलफ्रा जाहाथे सरकारि जायो, नै बिनि थाखायसो बे मास मोननैनि गेजेराव बे खामानिखौ जोङो मावग्रोदों।